Hello लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बेसेबांबा गोबावनि गेजेरावहाय भिडिअ लाबोलायबाय आरो माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन गोबावसैमोन आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो जिखुनु जाया आङो जा हायो एसेबां देखायलांसै आरो नायलांदो आं दा माइ नायनो फैदों दुब्लियाव माइब्रा माइ बियो आइयो माथो माबाजोब्बाय लेमजोब्बाय आं दाख्लै फैबा इसेबां लेमाखैमोन थारमाने बे माइया ना बे माइया एम्फौ जादों होनदों आबाया नायनो फैदां एम्फौ जादों होननायखाय फिथाइ अरस'दों नायनायसै अबे साइडजों अरस'दों माबायदि बेसे बुरजा नोंथांमोनहाबो थाल लाबानो जाबाय जादों जानो हागौ जादोंना मादों जादोंना जायाखै आं नायनायसै बेखिनियावनो अबेबा दुब्लि साइडनिखौ जाबाय होनदों खनानिखौ ओरै हामार भिडिअखौ माबानो सोलाबा आरो माबा मोनसे जाहोन जादोंमोन आरो ओंखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन बिनि थाखायनो दिनैसो बेसेबांबा गोबावनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनो हाबाय आरो आंजों सोर सोर दंफायो बेखौ नै सासे दंफायो नै माइ नायग्रा बियो नों बिजों थांसै नाथाय बिजों हाब्रु दं दै दं नै आं बिजों थांला ओइजोंसो अरस'दों होनदोंमोन आबाया बैजों बांद्राय गुवार नङा आरोखि आंनिया बै बिफांनिफ्राय बिसिम बैसिम बेखिनियानो फिथाइयालाय बांद्राय गाज्रि नङा फिथाइफोरा नै आयु एन्जरना अरफाय मारदों नै सेस नै सिङाव जोब एन्जर नङा दे बियो नै आयु अरफाय मारदों नै सेस सिङाव दंजोबो नै दानो नुखाबाय आङो आरो हरै गोजौआवथ' मा जाबावगोनलै सेस दंजोबो नै एन्जराबोथ' बिदि नङालै एन्जराबोथ' बिदि जायाना नायबाय नोङो सिङाव बोरलानासो नायनांगौथ' दै सायावबाबो जादों नै एज्रेद जाजोबनाय माथो सखा जाफैनायसो नामा हा सेस जागोन नामालै नै एसे नांबावगौ थोद एसे नांबावगौ सामबि र' अबेजोंबा मोननायजों बैजों खिथादोंमोन दाख्लै आबाया हा बिदि नङा ओरैसा माबादों नों बिजों नायलांसै आं ओरै थांसै बोरलानानै नायनांगौ दा माइखौ सिङाव बिजों बांसिन नामा र' आं थांफेरनि गैला जोंना माइयानो अरस'जोब्बाय नै एम्फौ फैदों नै एम्फौ बेखौनो नायबाय आङो नै नोंथांमोनहाबो नायदों माइ नायोबा माइ दङब्ला मोनहांनाय नायदो आरो एम्फौफोर जानो हागौ नोंथांनियावबो
जायाखैबाथ' मोजां आरो जोंनियावथ' जाजोब्बाय नै सेस र' आं इसिबांद्राय जायाखै जायगा जायगा जाबाय आरो जोंना बायद'आबो नै जा मोजां नायबाय अबेबाया एन्जरसो होगोनलै थारमाने नै बेबायदि आरो बेबायदि अफायजोबदों आरो नै जायगा मोनसेयाव बिदि अफायोबालाय दब्लाय मोनसेयावलाय बेसे बुरजाथो जागोनलै ओरैसो होनदोंमोनलै ओरै फैनाय एसे एनैयाथ' थागोन दे एन्जर अरख्लायनाय दैयानो दं माथो बे दै गोनाङाव आयौ नै बेनियाथ' रजंजोबसै गैलाथ' सेस नै गज'जोबसै गैला नै बेलाय नै गाइसमोन नै रजंजोब गायदोंमोन गायनायालाय बिराद खस्थ' दानियालाय मा जाबावगोनलै एम्फौजोंबो खस्थ' नै गोजौआवहाय एसे लांदां जाखायो आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि अख्रेबना गालांजोबो बे फिथाइयाबो माबाखोमालै आयु गोरायैनो दं आरो नै ओरैनो बिदांखौल' अरफायना गालाङो माथो नै एथ बिजों बारालै नै गासिबावबो बिदिबालाय बोरै जाबावगोनलै माखौ जाबावगोनलां बिदिबालाय सेस जासिगोनलै नै सेस जादोंमोन जानायालाय माइयालाय बांद्राय गोलाव नङा नै बिदिल'मोन नै आये सेस गेसें जाजोब्बाय नै एन्जरनि एन्जर एम्फौनि एम्फौ जाजोब्बाय साला कुत्ताफ्रालाय आयु एन्जराबो जाजोब्बाय नै एन्जर सेस आयु जाजोब्बाय नै सेस एन्जराबो फानसा नांगौलै सालाखौ लामाया मोजांमोन ना दाख्लै बेखौनो थोद जोजोब्बायलै आंना आखाया हा जोजोब्बाय आंना आखाया साला बेवलाय एन्जरा खारो नामालै बिदिनो जाजोब्बाय नायनाय बिसिनाव जायाखै नामालै बेयाव जायाखै बेयाव बांद्राय माबा नङा आरो नै माइ बिदांफोरा बेसि गोजौ नै
आंनि माइया माइब्रा आरो बियो माइब्रा माइ बियो रनजित माइ ओमफ्राय बिसोरो माइब्रा आरो आंजों समानफ्रामानो आरो आङो आलियावसो गाखोदों नै बेयाव हाबबावबाथ' नै आं समानानो होनजायो माइया समान बेजों बांसिन हरदों नै सालाफ्रा बोरै जागोनलै बिदिबालाय माथो उन्दुजोब्बाय माइयाबो नायबाय आरो आं दा आयौ नायबाय नायनानै एम्फौखौ मा खालायबावगोन माइ बिदां अरस'नाय माबाफोर मुलि दङबा खिन्थाहरदो माबे हा माथो खालायबावगोनलै अरस'नायखौलाय अरस'थोंसै अरस'थोंसै मालाय अरस'नायखौ माथो खालायबावनांगौ बिजों बांसिन अरस'नाय जाहैदों दा अरस'जोब्बाय नै बिजों बांसिन अरस'बाय नांगौदों जोजोब्बाय नै आथिं आखाइ नायजाला जोजोब्बाय लान्थ'सोना आखायाबो लान्थ' बियो जोजोब्बाय आरो नै हा र' नै आं माबा नुदों नै खल एन्जर फान नुदां नै एन्जर फान बेयावनो दोनलांदों बोरो अफायथो जानायालाय बबे मोनसेखौलाय आं बोरै नायगोनलै गासिखौबो नायजोबदों बे नायलाय लांदां नुजोबाखै नों बिदांखौ बिदां जया बे बिदिखौ नुवाखै बिदिखौ बे फिथाइयाव अरख्लायजोबनानै बे बेन्दोंल'सो खनबाखै नोङो ओमफ्राय हायाव नायजोबदों ना नोङो थोद जाम्बि नै बिदिखौ बाहायनो अरफायनानै गालाङो जानाय जानाया अरस'दों आरो नै दिनै मोनायावसो अरस'दान गेसें जाबाय आरो बेजों माइया उफाय गैला हाथोंसै गाबोन हाहोनोसै हांसै ओरै गिदिंनानै नायबोजोब्बाय आरो जों बांद्राय जायाखै जानाया एसे जाबाय नै लोगोफोर आरो न'आव थांनानै मा मोनसे सिलाय गावनो फैलायबाय आरो आं माइबारियावहाय एम्फौजों दावहा नांना थारमाने मुलि सारनोसै हाबाया जोंना मुलि थाथ' BMW थारमाने जोयो आथिङावनो बेखौबो लाखाबाय आरो रेनकट माइ आथिङाव जोयो नालाय गाननोसै ओमफ्राय मानसियासो नै गोजौआव हले गैया गस्ला आरो जाम्बानिखा आरो आखाइया जोनोसै दहायनो जोखादों आखाइया एकदमबारे नै बाना फैखाबाय बावनोसै आरो बेहायनो दा दिनै बाहाय मुलि दं आरो बाबाय बानो सानसै फुरा गिलिरखा आरो मेंबाय साइकेलबो सालायबाय आरो जेखिनियाव बांसिन जादों बेखिनियाव सारनोसै आरो बेखौहाय मुलिखौहाय आयु माबा जिनिस खारलांबाय माबा जिनिसमोन नुस्लाबासं थारमाने नोंथांमोना मुलिखौ मा मुलि बुंनानै साननो हागौ आं दा लास्टआव खिथागासिनो नोंसोर भिडिअखौ जोबजासेल' नायलांबानो जाबाय आं नैबेखिनियावल' सारगोन आरो मुलिया बांद्राय बुरजा नंखाया दाम मोनसेल'खा बेखिनियावल' सारनानै नायगोन आरो माबायदि जायो होमबाथ'
केमेराबो हमग्रा गैला केमेराखौ भिडिअखौ दोनथ'नोसै आरो आं सारग्रोनोसै दे सारै सारै सारखांबाय मेंबाय आरो बिराद मेंबाय गिलिर जोब्बाय नै गैला नै जोब्बाय ओरै नै बिनिफ्राय ओरै स्टार्ट खालामबाय आरो आं ओरै गिदिंबोनानै ओरै फैनानै बिजों ओंखारबोफिनबाय जाला मेंबाय आरो बिराद मेंबाय दा थांसै बोरो ओमफ्राय आं नै बेबायदि आरो ड्रेसा जेनि रेनकट गानबाय आरो खुफिनसै दा थांसिगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो आंथ' भिडिअखौ दिनै बिराद गोबावजोंसो मोनसे भिडिअ लाबोनो हाबाय नोंथांमोनहा आरोबाव आंनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन नोंथांमोनखौ भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना गालांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो थुना होलांबानो जाबाय आं नोंथांमोननिफ्राय नटिफिकेसन मोननानै बे भिडिअखौ आरोबाव साबसिननिफ्राय साबसिन लाबोनो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय आरो नै रायजोफोर माइनि एम्फौ जाग्रा बेनो नामा नायनाय माथाम आरो मासे गाहायाव थांबाय आरो ओइ नै गाहायथारावहाय थांबाय नै मान गाय एम्फौआ बेनो नामाथाय आंथ' सिनाया नोंथांमोनहा बेनो नामा नायनानै मोजाङै सिनायना कमेन्टआव